दुखुनांथाव बाथ्रा। गिबि गिबियावनो निउस नायगिरि बिथांमोनजों खुलुमनाय बावहरनाय थाबाय आरो लोगोसे बर' रायजो राजा बिथांमोनजों खुलुमनाय बावहरनाय थाबाय। दुखुनांथाव बाथ्रा, जों हारिया मालाथो खौसेथि जागोनलै? गावजों गाव एना एनिब्ला दिनै जोंफोरबायदि लाइमोना ओंखारबा सोर दैदेनगोन हारिखौ? दिनै गावजों गाव बिदा फंबाय एना एनिनि गेजेराव मैया जों गामि गामि बेरायोब्ला, केम्पेनिं खालामो, मोनानि 6:40 बाजियाव, 6:40 45 बाजियाव सानै मानसि बिजेपिनि अशक सिंहाल बिथांनि गुन्दा बाहिनी नांसिगोन। जिहेथु दादागिरि, बे दादागिरिजों दानि जुगाव सोलिया। दायो 5Gनि जुग। जोंजों नांनो ओंखारदों। मैया गारि सावलायनायनि खोथा बुंदों। दुखुनांथाव बाथ्रा, गावजों गाव बे जानाया मोजां हाबनो मोना बेखौबो बुंदों। दिनै मा बुंदों? आंखौ बुंदों जे जोंनि फारसे ओनसोलाव अशक सिंहाल फैनानै माबा कारेन्ट होबायनो, दालां होबायनो, लामा होबायनो, आसनि होबायनो बुंदों। गमामायैनो होदोंब्ला बै कारेन्टखौ सोलायनाय रायजो राजाथ' आंनाव बुंदों जे 25,000, 20,000 फैसा न' न' खाङै खाङै फैसा होनानै जों लादों होनना बुंदों। मालाथो अशक सिंहाला होखो? एफा थगायदों। आरो लामा दालां थांलाय गारिया 10 20नि स्पिडआव गारिखौनो सालायनो हाया। दिनै मा खोथा बुंदों बिथांमोनालाय? दिनै दालांनि खोथा बुंदों। बै नंखायनो इलेकसननि सिगाङावहा डिसि फान्डनिफ्राय लाबोनानै इलेकसन पार्पसावहा जाहाथे एजेन्टफोरा, सरकारि मानसिफोरा थांनाय, बेनि थाखायसो सेन्ड ग्रेभेल आरो दालांखौ बानायनाय। बेखौ गिदिर रायजो राजाफ्रा मिथिया नामा? जोंथ' मिथिजोबो ना। ओरैनो दिल्लीनिफ्राय इन्जिनियार लाबोनायनि खोथा बुंदों। मासे थगायो। इन्जिनियारा बे ढेकियाजुलि समस्थियावनो दङ, पिडाब्लिउडि डिपार्टमेन्टआव। दिनै सानदों, रायजो राजाखौ मा थगायदों। आरो आसनिनि खोथा, आसनिया जाय गोरिब दुखिया मानसि, जायनोखि मोननो अधिकार, बेखौ मोनखागोन। जाय एमएलएआनो जाय मोनो, बेनो होनो हायो। दिनै हारिया अलखदाव गोलैनाय समाव बिथांमोना गुबुन हारिनि आथिङाव थानानै जों गावजों गाव नांलाय होनाया मा माबा सानदों? अशक सिंहाल बिथाङा खि लाजिनाय गैया नामा? साननाय गैया नामा? बिथाङा मन्त्रि जालायनानै इलेकसनखौ फेस्टिभेल बायदि लानांगौ। बिथाङा मा खालामदों? गावजों गाव बर'जोंबो नांलाय खमलाय, दाङाबाजि खालामनाय सृष्टि खालामदों। नाथाय जोंहा मोजांथाव बाथ्रा, जोंनि टिमा जाहाथे मैया आखाइबो थिखाङाखै, जेबो खालामा। बिथांमोना बाप रे बाप जोंखौ गारि सालायनो धमखि होबाय, खिन्थु बिसोरो सानै, जोंना 40-50 जन दंमोन। आरो बिथांमोना जनाथन औवारि आरो गेरेमसा बसुमतारी बिथांमोनाखौथ' मा बुंनो, आंनि न'जोंनो थांलाय फैलाय खालामो लामाजों फुङाव। बेफोरबायदि जों मालाबा धमखिबो होफेराखै, लाखिफेराखै। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा, आंनि न'जों लामा खालामनो आं मालाबा गाज्रि खोथा बुङा। जिहेथु जोंनिनो बिदा, जोंनिनो बिदाफोर जायो, गावजों गाव नांलायनानै मा मोननो? आं बुंबाय दे, रागाजों सावरायनो नाङा, एसे मोजाङै सावरायनि। आयु आयु आयु, बाप रे बाप, खोथाया खोनाखौनो सङा एसेबो, माने सोंनायनि खोनासंनायनि गोहोआनो गैला। माने नुनो मोनदों जे रायजो राजाफ्रा जोङो लैहोर लैहोर फैनायखाय बिथांमोना सानदों मा दम होनानै डमिनेट खालामनाय। भारत हादरा मोनसे गणतन्त्र हादोर, बेहाय सोबाबो मोनथाय दङ, मा बुङो? औ, भारत हादरावहा गणतन्त्र हादर, बयहाबो मोनथाय दङ इलेकसन गेलेनाय। नाथाय बिथांमोना सानदों मा जे दमजोंनो सोलिगोन। दानि जुगाव दम गैया जों सोलियालै आदामोन। आं गुरै खालायनाय थादों, बयहाबो थै दङ। बे नों आंखौ फंसे बुगोन, गाबोन आंबो बुगोन, बेजों सलिउसन नङा। फै नांलायनोबा रायजो हारिनि जौगानायावहा नों हायो ना आं हायो, बेयावसो थानांगौ। दिनै बिथांमोना बुंदों, नों मा मावदों जोंनि ओनसोलनि थाखाय? आरे बाबा, जेब्ला गथ'आ जोनोम जायो, लासै लासैसो थाबायो। नोंथांमोना आंखौ देरहाहोग्रोलाय, मा मावनो हाया, मा मावनो हाया नायदो खनसे नाय। दा दिनै अशक सिंहाल बिथाङा खि बेयाव फैनानै डाइरेक्ट डेभेलपमेन्टनि खामानि मावाखै? जेब्ला एमएलए जादों, जेब्ला मा मावनो होमबाना नायदोब्रा। जोंखौबो देरहाहोनाय बर' फिसा हिसाबै सानलाय, गावनि फंबाय हिसाबै साननांगौब्रा। दिनै बिथांमोना मा गावनि बेबहारखौ गावआ देखायना लाबाय जे आं अख्रा, आं दादागिरि। आं नङा, दानि जुगाव दादागिरिजों सोलिया। दानि जुगावहाय नोंथाङा हारिनि थाखाय मा मावदों होनना बुंनायनि फिननाया बेनो जे जोङो हारिनि थाखाय दायो जौगानायनि थाखाय जों ओंखारबोदों लाइमोन हिसाबै। बैखौसो साननांगौ। सासे सेंग्रा, 30 बोसोरनि सेंग्रा, 29 बोसोरनि सेंग्राया जे जानजि खाफ्रानानै हारिनि खामानि मावनो थाखाय ओंखारबोदों, मा खोथा बुंदों बिथाङालाय? बिथाङा सासे जायनिखि भटआ साबाल', अशक सिंहाल बिथाङा हारियानानिफ्राय फैनानै बिथांजों मानो थैफानांगौ? बिथाङा जुदि गमामायैनो हारिनि खोथा साननाय दङब्ला मानोथो मावासै? नंखायनो हानि खोथा बुंदों, हानि पात्ता होबायनो। नायलाय, हायावहा दाग नाम्बार दंना गैया खनसे, पात्ता नाम्बार दंना गैया खनसे नाय। हानि मोननाय मोनथायाव मा जायो मिथिबायना? बिथांमोना रोङानो, जाम्बासो बुंगोन आं दायो। हायावहाय थायो 2G थायो, 1-0 थायो, बिनि उनावसो मियादि जायो। 2G हा होमोन ना, 1-0 होमोन ना, बिनि उनावसो मियादि। आरो मोनसे खोथा, एफारसि बुंबाय थादों। 2006नि सिगाङाव जम्मु आरो काश्मीराव जुदि मियादि हा मोनदोंब्ला, रेभिनिउ भिलेज मोनदोंब्ला, दिनै जोंनि बर'फ्रा बेयावहाय 30 बोसोरनि बारबाय, जोंलाय मानो मोनाखै? जों बेखौसो बुंदों। भारत हादरनि संबिधानाव एफआरसि सोदोबानो गैया। बे मोनसे बानायना लानाय 2006आवसो। जोंनि सिङाव क्लियारखा। फार्स्ट जाबाय जोंनि हानि मोनथाय, नैथिया जाबाय जिथुनाखि भिसिडिसि एबा पन्सायत जानांगौ जोङो। आरो भारत हादरावहा 4,000नि बांसिन सुबुं अनजिमा थायोबानो पन्सायत एबा भिसिडिसि जायो। नाथाय जों बेफोरखौ लाबोनांगौमोन। बिथाङा मन्त्रि जालायना बेखौ साननांगौमोन। जिहेथु ट्रिपल इन्जिन सरकार होनना बुङो बिथांमोना, बोरो गामियाव गैया बे नंखायनो थाइसे थाइनै फैसा मोननायखाय दायो बिथांमोना सानदों जे बर' रायजो राजाफोरखौ जों बायनो हाबाय। नङा, रायजो राजाया थिगानो दं। आं नुबाय रायजो राजानि गोसोआ सोलायनायखौ लुबैदों। नाथाय सानैसो दैदेनगिरिफोरा फैसानि खेला गेलेदों। फैसाया पारमानेन्ट नङा। दायो नों 1 लाख लागोन, 5 लाख लागोन, 10 लाख लागोन, नाथाय बै रायजो राजानि मावनो गोनां खामानिया मा जागोन दिनै? नोंथांनि सायाव जि आक्रमन खालामनाय जाथायखौ बिथांमोनहा मावबाय, दायो बे मावनायनि आन्दोआव मा थानो हागौ होनना नोंथाङा सानो? गिनाय। बिथांमोना गिबाय, जिहेथु देग्लाय अशक सिंहाला जेननाया रोखाखा। हारिया खौसेथि जाबानो बिथांमोना जेननाया माबाखा। 72,000 भट 80 बोसोराव बर' एमएलए लुबैया नामा बिथांमोना? गावनि हारिनि एमएलए लुबैया नामा बिथांमोना? बिसोरो गावनि जौगानायनि खोथा सिन्था खालामा नामा? बिसोरो गावनिल' उदैनिल' सिन्था खालामदों। आरो गिदों मा? जोंनि लाइमोन सेंग्राफ्रा गोबां ओंखारबोनायखाय भागो गोमाजानो गिदों। जुदि जों देरहायोब्ला जोंथ' चान्स मोननाय नङा, बेखौ गिदों बिथांमोना। आरो मैयानि डेटआव आं मिथिखाबाय बिथांमोना जेननाया रोखाखा। बेखायनो बिथांमोना मैया जोंखौ थांनो होआखै। देलाय, भारत हादराव बयहाबो मोनथाय दं। नोंथांमोना नोंथांमोननि मेनिफेस्ट'खौ लाना बेराय, नोंथांमोना मा मावदों मा बुंनानै बेराय। जों जोंनि मोनथायजों बेरायगोन आरो जों गिनायाव गैया। हारिनि जायोब्ला थैना थांगोन, जोङो फावसायनायाव गैया। जों बर' हारिनि थाखाय ओंखारबोदों, जों रायजो राजानि थाखाय ओंखारबोदों। जों मालाबाबो फावसाया। बिथांनि धमकि धमकिया जोङो सोलिया। बयहाबो मोनथाय दं आरो गेलेखागोन आरो देरहानाया रोखाखा। मैयानि दिनाव नुबाय, गिनानै अशक सिंहाल बिथाङा दायो गावसोरनि साफा सानैखौ लानानै दुगा। रायजो, नोंथाङा जे केम्पेइन सालायगासिनो दं, दा बेनि गेजेराव ओनसोलनि रायजो राजाफ्रा माबायदि बाहागो लादों? गोबां अनसायदों। गावनिनो बर'नि फिसा, हारिनि फिसा, बर' हारिनो भट होआबा सोर होनो, बेखौ रायजो राजाफोरा बुंदों। आरो बे खोथाखौ खोनासंनानै बिथांमोना खर'आ खामानि होआखै। बेखायनो मैयानि जाथाया जालांबाय। आरो गुरै खावलायनाय थाबाय, गावजों गाव नांलाय खमलाय जानो नाङा। इलेकसन जोब्बानो गावजों गाव लोगो मोनलायखागोन। फुंबानो मोखां सुलायबानो, हाथाय बाजार थांबानो लोगो मोनलायखागोन। आरो गुरै इलेकसनखौ दाङाबाजि खालामालासिनो गावबा गाव हारिजों गावजों गाव खौसेथि जानानै जाहाथे देरहानांगौ। आरो रायजो राजाफोरखौ बेबायदि सिगिनाया दोनथ'नांगौ। रायजो राजा बयहाबो मोनथाय दं भट होनो थाखाय। आरो लोगोसे उत्सब बायदि, जिहेथु बैसागो सफैबाय नङा दालाय, बेबायदिहै रंजाहै गेलेथों, देरहाथों, रावबो बादा होलायनो नाङा। मानो होनब्ला जों जुदि देरहायोब्ला हारिनिनो देरहानाय जागोन। जिन्दाबाद, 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 जिन्दाबाद।